हेलो एवरीवन माबोरै दङ आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन बरायनाय थाबाय। दिनैनि गोदान भिडिअ मा नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायना मोनथिखाबाय जानांगौ। अब्ला फैदो गुबै बाथ्रायाव। जितुनिखि दावराव दावसि जागासिनो दङ मोनसे भिडिअखौ लानानै नङा होमबा। बे भिडिअआ मानिफ्राय भाइरेल जादों होनोब्ला बिश्वकर्मायाव मोसादोंमोननो बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टआव। बेयाव मोसानाया माने भाइरेल जादों, बेखौ गोबाङानो नुगासिनो दङ नङा होमबा। दा बेखौ नुनानै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय अजद दैखांनाय माने आर'ज बिलाइ गथायदों पुलिसनि आखाइयाव, जेनेबा जिल्ला बेंगिरिनियाव। दा मेनलि बे बाथ्राखौ बुंनो थाङोब्ला नंगौ, बेफोरबायदि समाजाव गुबुंले बारहावा बारहोनायखौ बयबो होबथानायनि बिबान दङ होननानै सानो। बयबो होबथानांगौ। जों गामि ओनसोलावनो जा, सोरनिबा न'खरावनो जा, एबा जों गाव गावनि न'खरावनो जा, जों बेफोरबायदि जाला लोंला आरजाथावै मोसानाय, आरजाथावै एक्टिं दिन्थिनाय, आरजाथावै माने फाव फेसन दिन्थिनानै मोसानाय, बेफोरखौ जों होबथानांगौआ जों गावबा गावनि बिबान नङा होमबा। नाथाय बे बेलायाव जिथुनिखि बे मा होनो बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टआव बेयाव जानाय जाथायनिफ्राय सोमजिदों मोननैसो माने राजखान्थिनि खोथा। गोबाङानो नंगौ सानदों राजखान्थिनि खैसार होननानै। मानो होनोब्ला बे रिसर्टआ हाग्रामा महिलारि सारनि माने बिसिनि जेनेबा हाग्रामा महिलारि सारनि होननानै बुंदों आरोना गोबाङानो। नंगौबाथ' नंगौ। दा बेनि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि जि माने अजद दैखांनाय, बेखौ गोबाङानो माने हाग्रामानिखाय बाजादों मादों होननानै बुंदों। नाथाय बे बाथ्राखौ मानो बुंखो बेखौ जों साननो गोनां बाथ्राया बेसो दा गुबै बाथ्राया। दिनैनि दिनाव चिरां जिल्लाल' नङा, गासै आसामनि जि बड'लेण्ड सोमावसारगिरिफोर गासैबो जोङो बर' हारिखौ गेरेमसा महर दानो नाजायो नङा होमबा। दा खोथाया बेनो, दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां बादा होबोगासिनो दं सिगांनिफ्राय। नाथाय जि बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टआव जानाय जाथायखौ लानानै बुंदों, नाथाय बेनि सोलाय गोबां जों नुनो मोनदों। जायनि जाहोनाव दिनै बेफोरबायदि हाग्रामानिखाय, BPFनिखाय, एबसुआ UPPLनि सापर्टारखाय दिनै बेफोरबायदि हाग्रामाखौ हिंसा जानानै पलिटिकेल एंगेलजों नायनानै धरना होनायनि खोथा बुंदों, अजद दैखांदों। गोबाङानो बुंदों, नंगौ, बे थारैनो साननो गोनां बाथ्राया बेसो नंमारगौ। दिनैनि दिनाव गोबां दङ, रेसर्ट दं, धाबा दङ, जौ गला वाइन शप दङ नङा होमबा। गामि गामि जौ फानो, फुजा मेलायाव जानाय लोंनाय जायो, जाला लोंला, सोरबा जाला लोंला जानानैनो जिउबो फोजोबनानै लादों गोबाङानो। बायदि आरजाथावै भिडिअ भाइरेल जादों। गाज्रि राव बुंनाय, बिरि सोबनाय, सिगारेट सोबनाय, भां सोबनाय, डेनड्राइट सोबनाय, बायदि भिडिअ भाइरेल जाबाय थायो जोंनि बर' हारिनि गेजेरावनो आरो बर'नियानो। दा बेफोरखौ फ्राय बुंनायखौ नुवाखैमोन जों, माने बेफोरबायदि भिडिअ नुवाखैमोन आरोना। दा जिथुनाखि बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टनि जि भाइरेल जानायखौ लानानै गोबां मानसिफोरा बुंदों। दा आंनि बुंनो गोनां बाथ्राया बे नङा जे बादा होनाङा मानाङा होननानै। दा आं बेखौसो बुंनो लुबैयो, जों गासैखौबो मोनसे नोजोरजों नायनांगोन, राजखान्थि नोजोरजों नङा। दिनैनि दिनाव जुदि बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टआवल' बेफोरबायदि मोसानाय भाइरेल भिडिअखौ नुनानै जुदि अजद दैखांदोंब्ला, जोङो गुबुन धाबाफोराव, गुबुन पिकनिक स्पटफोराव मोसानाय, गाज्रि आखल दिन्थिनाय, नायजाथावै भिडिअ भाइरेल जानाय, नायजाथावै ड्रेस गाननानै बिरि सिगारेट सोबनाय, बाथ्रा बुंनाय, मेथाइ खननाय भाइरेल जानायफोरखौबो जों होबथानांगौ। आरो बेफोरखौ होबथानाय नुवाखैनो बांसिनखौनो, जायनि थाखाय दिनै बेफोरबायदि बुंनो गोनां जादों। गोबां दङ, माब्ला बेफोरबायदि बाथ्रा माला बुंखो, माला बेफोरबायदि अजद दैखांखो जे बेफोरबायदि पिकनिक स्पटआव बेफोरबायदि भिडिअ दा खालामथों, बेफोरबायदि जाला लोंला खालामनानै भिडिअ बानायनानै भाइरेल दा खालाम। गोबां बादा होनायखौ जों नुनो मोनाखै आरोना। बेनि थाखाय दिनै बेफोरबायदि बुंजानो गोनां जादों होननानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद, बेफोरबायदि आफादफोरा बुंजादों होननानै सानो। दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिनि होननानै अजद दैखांनायाव थारमाने बेयावल' भाइरेल जादों बे नङा, गोबाङावनो जादों। बेखौ जों नोजोर होनांगोन।
पलिटिकेलि बुंथावथाव जादों बे बाथ्राया। मानो होनबा बिश्वकर्मायाव बिश्वकर्मायाव भाइरेल जादों बे भिडिअखौ लानानै मानो बुंदों, मानोना बै धाबाया बै रिसर्टआ हाग्रामा महिलारिनि, जायनि थाखाय दिनै अजद दैखांग्राफोरा बांसिनानो, आं दुलाराय बर' फरायसा आफादखौ बुङाखै, गोबांखौनो नुदों आरोना पलिटिकेल पार्टिनि बाथ्रा लानानै बुंग्रा, पलिटिकेलनि जानानै बाथ्रा हेबलायग्रा, बाथ्रा दान्थेलायग्रा बैसोरसो बांसिन अजद दैखांगासिनो दं, फेसबुकफोराव बायदि बाथ्रा बुंगासिनो दङ। दा बेफोरबायदि जुदि राजखान्थिनि दैदेनगिरिनि होननानै जुदि बेफोरबायदि नारा नाथा जालायोब्ला बुंजाखागोन नङा होमबा? दिनैनि दिनाव थु होननानै खुदै गारजाखागोन नङा होमबा? आं मिनिनाय बाथ्राखौ नोंथांमोना गाज्रि मोननो नाङा। मानो मिनिदों? मानो होनोब्ला नाय, गोबां ससियेल मिडियाफ्राव जों नुयो, खिन्थु बैसोरखौ होबथानायनि सोलाय माबा धाबा, रिसर्ट, वाइन शपफोरखौसो माने बन्द' खालामनांगौ मानांगौ होननानै धरना होनो नागिरो। दा आं बुंनो साननाया बेसो, बबेबा रिसर्ट, बबेबा धाबा, बबेबा वाइन शप, जौ गलाफोरखौ बन्द' खालामनायनि सिगां जों गामि गामि सांग्रांथि मेल खुंनांगोन। न'खर न'खर, गावबागाव न'खरानो जा, गुबुननि न'खरावनो जा, बबेबा गामियावनो जा, जों सांग्रांथि मेल खुंनानैसो जों बादा होनांगौ, जों लाइमोनफोरखौ, गेदेरानो जा, उन्दैयानो जा, बोरायानो जा, नङा होमबा? जियानो जा माने ना, जों बादा होलायनांगौ, लोंनायफोरखौ खम खालामनांगौ। गामि गामि माने बेफोरबायदि जुवा गेलेनाय, उन्दै उन्दै गथ'फोरखौ बिरि सिगारेट सोबनाय नुयोब्ला बिसोरखौ बादा होनांगौ। बैसोरखौ मानो बादा होनाङा होनोब्ला, बादा होनाङा नङा, बादा होनायखौ बाजानाय खोथा गैया, माने बैसोरो आयेननि बायदियै, माने आयेननि जि पारमिसन, बे पारमिसन लानानै वाइन शप, धाबा, रिसर्ट खुलियो नङा होमबा? दा बिसोरखौ जों धरना होनानैबो बादा होनानै बन्द' खालामनो हाया, मानोना बिसोरो पारमिसन लाखानाय एबा लाइसेन्स गोनांखा। जायफोरा लाइसेन्स गैया बैसोरखौ बादा होब्ला बैसोरनिया बन्द' जागोन, खिन्थु बैसोर लाइसेन्स गोनांफोरना बन्द' जाया। बैसोरनिखौ बन्द' खालामनाया असम्भब, बन्द' खालामथावनो हाखाया। ओंखायनो जों लोंग्राफोरखौ बादा होनांगोन, उन्दै उन्दै लाइमोनफोरखौसो जों बादा होनांगोन। दा बेनो आंनि साननाय। दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जि भाइरेल भिडिअखौ नुनानै, जेनेबा बाथौ खेराइ रिसर्ट, बेनि भिडिअखौ नुनानै अजद दैखांदों। दा बेनि थाखायनो जेनेबा गोनां जाबाय मानसिफोराबो, बे हाग्रामानिखौल' माने नुबाय, हाग्रामानि रिसर्टखौल' नुनानै बेफोरबायदि अजद दैखांबाय, गुबुनखौ नुवाखै। बबेयाव पिकनिक स्पटआव मा जादों मा जायाखै, बबे धाबायाव, बबे वाइन शपआव, मायाव बर' हारिनि हिन्जाव एबा सिख्ला माहारिफ्रा, हौवायानो जा हिन्जावानो जा, बायदि लोंनानै भाइरेल जादों, बेफोरखौ नुवाखै नामा? बेफोरखौ बादा होनांगौ मानांगौ, गोबां बायदि बाथ्रा बुंदों। आं बाथ्राखौ बुंनानै फोजोबनो हाया, खिन्थु जोङो गासिबो जयै खौसे जानानै बेफोरखौ होबथानो नांगोन। बबेबा राजखान्थिनि दैदेनगिरिया बुंदों, बबेबा राजखान्थिनि दैदेनगिरिनि एबा बबेबा माने एगेन्स्ट पार्टिनि, बेखौ जों सानलायबाय थाबा जानाय नङा, जों जयै बादा होनांगौ। आरो मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो, जि बड'लेण्ड, बेयाव BTC-आव आरोना, बड'लेण्डआव बाथौ खेराइ फेमिलि रिसर्ट, बे मुंखौ दोननायनि सिगां एसे साननांगौमोन गुबुन आफादफोरा। हमना ला दुलाराय बाथौ धोरोमनि आफादगिरि नेहाथारि, बिसोरो जि बिबान मोननाय गासैबो, बैसोरो एसे साननांगौमोन। आरो बै रिसर्ट खुलिनाय बिगोमाफोरा एसे साननांगौमोन जे बाथौनि मुं लानानै बेफोरबायदि जाला लोंला खालामोब्ला एसे हारिनि मान सनमान थांगोन नामा, बाथौ धोरोमनि मान सनमान थांगोन नामा, बाथौ धोरोमनि माबा मोनसे खहा जागोन नामा? खहाथ' जाया, खिन्थु मान सनमान थांगोन नामा, बेखौ सानग्रोनांगौमोन आरो बेखौ बादा होनांगौमोन। बेफोरबायदि साननानै जों गासिबो दैदेनगिरि, जोंनि बर' समाज सिबियारिफोरा, जों मानो बुंदों, आं मानो बुंदों, बेफोरबायदि बाथौ खेराइ मुं लानाया जेबो खहा जाया, खिन्थु बेयाव जाला लोंला खालामदों। दा भिडिअबो भाइरेल जाबाय नङा होमबा?
गाबोन जुदि माबा मोनसे बरनाम जाबावोब्ला बाथौनि मुं लानायाबो सनमान थांफागोन नङा होमबा? जों बाथौआव जाला लोंला खालामा, गोथार दोनो नङा होमबा? बाथौ खेराइ, बेबो बाथौ खेराइ फेमिलि रिसर्टआ थाफाबाय। ओमफ्राय जोङो बाथौ थानसालि एबा बाथौ खेराइसालि होनो। दा बेयाव मा फाराग दङ? दा बे फारागखौ जों साननो रोंनांगोन नङा होमबा? जेबो फाराग गैया बेयाव। हमना ला बाथौ थानसालियाव बाथौ खेराइसालियाव जों सिबियो इसोरखौ, ओमफ्राय बैयाव जाला लोंला खालामो। दा बेयाव मा फाराग थाखो? अब्ला मा फाराग दं इयाव? बेखौ जों साननांगोन नङा होमबा? फारागथिया गुबुन गुबुनब्लाबो मोनसेयानो साननो थाङोब्ला। जियानो जा आं बाराखौ बुंला, नेक्स्टआव आं बुंनो गोनांब्ला आरो बुंबावगोन। गोबां दान्थे बिदान्थे नुगासिनो दङ फेसबुकनि गेजेराव। नोंथांमोना जयै जों बेफोरबायदिखौ सावरायलायनानै समाधान खालाम। बबेबा राजखान्थि नोजोरजों नायोब्ला जों माब्लाबाबो बर' हारिया खौसे जानाय नङा। बयहाबो राजखान्थिखौ मोजां मोननाय, नोंबो आंबो मोजां मोननाय, जायनो भट होदों बेखौनो मोजां मोनो नङा होमबा? दिनैनि दिनाव राजखान्थिजों थांबाय थायोब्लाबो जोंनि बर' हारिया खौसे जानाय नङा। राजखान्थिया दानो दं दानो गैया नङा होमबा?